ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय बे समाव लाना फैदों मोनसे बिग ब्रेकिं निउज। क'क्राझारनि बटझरनिफ्राय खाजाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेख। बीटीसीआव साल दंफां दाननायनि दायाव खाजाबाय आबुल शेखआ आरो बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखआ खाजाबाय। बे मोनसे ब्रेकिं निउज क'क्राझारनिफ्राय फोरमायनो लादों। ब्रेकिं निउज क'क्राझारनिफ्राय बीटीसीआव साल दंफां दाननायनि दायाव खाजादों बीसीडीसी मासिगिरि। खाजाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखआ। बीटीसीआव साल दंफां बेसेन गोसा साल दंफां दाननायनि दायाव खाजाबाय आबुल शेखआ। बटझरनि जाला बिला बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ खादों। इएम मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना सिनाय जादों आबुल शेखआ। महामाया हाग्रा ओनसोलनि बेसेन गोसा साल दंफां दाननायनि अजद बग्रिबारि पुलिसा खाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ। क'क्राझारनिफ्राय ब्रेकिं निउज बे समनि बीटीसीआव साल दंफां दाननायनि दायाव खाजादों बीसीडीसी मासिगिरि। बटझरनि जाला बिला बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ खादों। इएम मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना सिनाय जादों मासिगिरिया। महामाया हाग्रा ओनसोलनि बेसेन गोसा साल दंफां दाननायनि अजद बग्रिबारि पुलिसा खाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ। आरो बीटीसीआव बेसेन गोसा साल दंफां दाननायनि दायाव खाजाबाय बीसीडीसी मासिगिरिया। नोंथांमोननो दिन्थिगासिनो बे सावगारिखौ बेनो जादों बीसीडीसी मासिगिरि। साल दंफां दानदोंमोन महामाया हाग्रा ओनसोलनिफ्राय। क'क्राझार बटझरनि जालाबिला बीसीडीसीनि मासिगिरि आबुल शेखखौ खादों पुलिसा। बीटीसीनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना सिनाय जानाय आबुल शेखखौ खाबाय। मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना मिथिनो मोननाय जादों आबुल शेखखौ। आबुल शेखआनो बीटीसीआव बेसेन गोसा साल दंफांखौ दानदोंमोन। दाननायनि दायाव खाजाबाय बीसीडीसी मासिगिरिया। महामाया हाग्रा ओनसोलनि बेसेन गोसा साल दंफां दाननाय जाथायजों लोब्बा थानायनि अजदाव खादों। बग्रिबारि पुलिसा बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ खाबाय आरो बग्रिबारिनिफ्राय क'क्राझार सदन थानायाव लाबोनाय जादों आबुल शेखखौ। सावगारियाव नुनाय सुबुङानो जादों बीसीडीसी मासिगिरि आबुल शेख। आबुल शेखआ बीटीसीनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बीटीसीआव बेसेन गोसा साल दंफां दाननायनि दायाव खाजाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखआ। क'क्राझार बटझरनि जालाबिला बीसीडीसीनि मासिगिरि आबुल शेखखौ खादों। बीटीसीनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना सिनाय जादों आबुल शेखआ। महामाया हाग्रा ओनसोलनि बेसेन गोसा साल दंफां दाननाय जाथायजों लोब्बा थानायनि अजदाव खादों बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ। बग्रिबारि पुलिसा खाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ आरो बग्रिबारिनिफ्राय क'क्राझार सदर थानायाव लाबोनाय जादों आबुल शेखखौ। नोंथांमोननो दिन्थिगासिनो भिजुएल्स। साल दंफाङा बेसेन गोसा आरो बे बेसेन गोसा बीटीसीनि बेसेन गोसा साल दंफांखौ दानदोंमोन बीसीडीसी मासिगिरिया आरो दाननानै खाजाबाय बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखआ। आबुल शेखखौ बग्रिबारिनिफ्राय क'क्राझार सदर थानायाव लाबोनाय जादों। आबुल शेखआनो जादों बटझरनि जालाबिलानि बीसीडीसी मासिगिरि आरो बेनो इएम मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होननाबो सिनाय जायो। गोबां हाबाफारियाव मुनमुन ब्रह्मजों नुजाथियो बे बीसीडीसी मासिगिरिया। बीटीसीआव साल दंफां दाननायनि दायाव खाजादों बीसीडीसी। बे समाव नोंथांमोननो क'क्राझारनिफ्राय मोनसे ब्रेकिं निउज खिन्थागासिनो। बीटीसीआव साल दंफां दाननायनि दायाव खादों बीसीडीसी मासिगिरि। बटझरनि जालाबिला बीसीडीसी मासिगिरि आबुल शेखखौ खादों, जाय इएम मुनमुन ब्रह्मनि खाथि सोमोन्दोनि होनना सिनाय जायो। महामाया हाग्रा ओनसोलनि बेसेन गोसा साल दंफां दाननायनि अजद दासान्दि बग्रिबारिनिफ्राय क'क्राझार सदर थानायाव लाबोनाय जादों आबुल शेख।